खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव आसामनि मन्त्रि बिथां उरखावगोरा ब्रह्मनि मोनसे फेसबुक पस्ट जाय फेसबुक पस्टनि गेजेरजों बिथां आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ गोबां बाथ्रा बुंनो थाखाय सिगांदो थामहिनबा आखायाव लादों जाय पस्टनि गेजेरजों गोबां राजखान्थियारि बिथिंनि माखासे थाखोमानाय बाथ्राखौ बिथाङा रोखा फोरमायनो नाजानायखौ नुनो मोनदों आरो जाय पस्टनि गेजेरजों बिथाङा आथिखालनि जे राजखान्थियारि बिथिंखौ नोजोर बोनानै रायजो राजाफोर थामहिनबा थागिबि सुबुंफोरा माबायदि लामाजों थांनो नागिरदों बेनि सायाव बुंनाय मोनसे पस्टआ समाजारि बिजोङाव गोबां गोसारदों आरो गोबां सुबुंफोरानो बेनि सायाव फिननाय होनायखौ नुनो मोनदों। नोंथांमोननो फोरमायगोन जे आसामनि मन्त्रि बिथां उरखावगोरा ब्रह्मआ लिरनाय पस्टखौ थारैनो मख'नांगोन जे सासे राजखान्थिगिरि सासे गोख्रों लिरगिरि साहित्य आरो समाज सिबियारि बिथां उरखावगोरा ब्रह्मआ आथिखालनि समाजा माबे लामाजों थांगासिनो दं राजखान्थियारि बिथिङा माबायदि थांगासिनो दं बिथाङा लिरनाय पस्टनि गेजेरजों माखासे रोखा नुनो मोनदों। दानिया फैदो बिथां आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ जे लिरनाय फेसबुक पस्ट बे फेसबुक पस्टखौ नोंथांमोननो रोखायै फोरमायनो नाजानि। बे समाव बिथाङा लिरदों जोंनि राजखान्थिया समाजाव बांद्राय लाक्जारि बांहोबाय नामा बिथाङा सोंथि खालामदों जे आथिखालनि जे राजखान्थि थामहिनबा दानि जे राजखान्थि बे राजखान्थिया बे समाव बांद्राय लाक्जारि जाबाय नामा बांद्राय साबना हामना जाबाय नामा बांद्राय लाक्जारि जाबाय नामा होननानै बिथाङा सोंथि खालामदों आरो बिथाङा लिरबावदों जे मावा दाङा मोननाय लाक्जारिया वार्क कालचारनि हेंथा बिथाङा बुंथिदों जे मावा दाङा मोननाय जे वार्क कालचारा मोनसे बेरेखा होननानै बिथाङा बुंथिदों हेंथा होननानै बुंथिदों वार्क कालचारनि मोनसे हेंथा होननानै बिथाङा मख'दों जे मावा दाङा मोननाय जे लाक्जारिया वार्क कालचारनि हेंथा होननानै बिथाङा बुंथिदों जे मावा दाङा जे मोननाय जे लाक्जारि मावा दाङा मोननाय जे साबना हामना बे साबना हामनाया खामानि मावनायनि हेंथा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ आरो बिथाङा लिरबावदों बेबायदिजों समाजाव उदायै सुबुं हानजा मोनसे सोमजियो जाय मावना जाग्राफोरखौ गोसो सिफायबाय थायो आरो बिथाङा फोरमायदों जे समाजाव ओरैबायदि मोनसे हानजा सोमजियो जेराव नों मावा दाङा बिथांमोना लाक्जारि मोननो हायो थामहिनबा बेफोरबायदि सुबुंफोरा जेबो मावा दाङा उदाया नाथाय बिथांमोना लाक्जारि लाइफ जायो नाथाय आरो जाय मावना जाग्राफोरखौ गोसो सिफायबाय थायो जाय बिथांमोना मावा दाङा जायखिजाया लाक्जारि लाइफखौ बिथांमोना मोनो आरो मावना जाग्रा जाय गमामायैनो सुबुं समाजाव सानफ्रोमबो जे मावनानै गावनि जिउखौ खुङो न'खरखौ दैदेनो बै न'खरखौ दैदेननाय सुबुंफोरा बैफोरबायदि लाक्जारि लाइफ जाय बिथांमोना जेबो खामानि मावालासिनो राजखान्थियारिजों थाफानानै बिथांमोना खामानि मावनो नागिरदों बा खामानि मावो आरो खामानि मावनानै बिथांमोना लाक्जारि लाइफ गावखौ बा साबना हामना जिउ खुङो दा बै जिउ खुंग्रा सुबुंफोरखौ नुनानै जाय गमामायैनो खामानि मावो जाय बिथांमोना गमामायैनो गावनि जिउखौ दैदेनलाङो बै दैदेनलांनाय सुबुंफोरनि जे मावनाय खामानिखौ गोसो बायहोयो होननानै गोनां बाथ्रा बुंथिदों बिथां आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ थारैनो मख'नांगोन आसामनि मन्त्रि बिथां उरखावगोरा ब्रह्मआ बुंथिनो नागिरदों जे आथिखालाव जाखिनि राजखान्थियारिजों सरजाबनानै बिथांमोना खामानि मावो आरो बिथांमोना खामानि मावनानै लाक्जारि लाइफ थामहिनबा साबना हामना जिउ खुङो आरो बै जिउ खुंग्रा सुबुंफोरखौ राजखान्थियारि बिथिंजों जाय बिथांमोना खामानि मावनानै जिउ खाङो हार्ड वर्क खालामो जाय बिथांमोना गोब्राबै खामानि मावनानै जिउ खाङो आरो बै जिउ खांग्रा सुबुंफोरखौ गोसो बायहोयो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ आरो बिथांनि जे पस्ट लिरनायनि आन्दोआव गोबां बाथ्रा बेरखांनायखौ नुनो मोनदों बिथांनि जे लिरनाय पस्ट बे लिरनाय पस्टखौ नोंथांमोननि गेजेराव बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों होबाय गोजोन्थों।